guys, good morning. So दिनै ब्लगा जाहैबाय home vlog. दिनै माने just संनायनि ब्लग जासिगोन आरोना बेनि उनाव जेबो गैथ'ला so बेसेबा गोबावनि उनाव दिनै टाइम मोनदों एसे न'आवनो ब्लग बानायनो सानदों आरोना so दा संनानै आं दिनै फार्स्ट टाइम जि बुस्थुखौ जानो लुगैदोंना बेखौ फार्स्ट टाइम हारसिं गावनो संनानै जागोन आरोना so थ'दो ओंखाम संग्रासिम जोंना ओंखाम संग्राया so दिनै आं मा जानांगोन नाजों प्लास Kambrenga बेजों एवनानै जागोन आरोना दिनै फार्स्ट जानाय नायनो लुगैदों so दा गासिबो रेडि खालामजोब्बाय जास्ट बे हालदै ओमफ्राय नैबे जिरा मस्ला गुन्दै ओमफ्राय नैबेयो दुन्दिया बेगरनि मस्ला मिक्स खालामगोन आरोना नैबे जाहैबाय Kambrenga बारा आं गोथां हाना लाजोब्बाय ओमफ्राय बेखौ दा होथ'दों बांद्रायसो माने स्टार फिस बायदि जायो सामब्राम बिलाइ नैबे जाहैबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय नैबे बानलु so दा मिक्स खालामनोसै Oke guys, nih mix खालामखांनायनि उनाव दा माबा जाखोना फुरा रेडि जाखाबाय आरोना so दा साराय जानसै सारायखौ एसे हिट खालामहोग्रोनोसै बेनि उनाव थावखौ एसे बुरजायैनो होग्रोनोसै जाबाय बेखौ जानसै दै एवखांबाय नै ना फ्राय एवखांबाय so दा एबार सामब्राम बानलुखौ सारायाव होसनसै दा सामब्राम बानलुखौ एवग्रोबाय एबार Kambrenga फिथाइखौ होनोसै so दा एसे एवनानै नाखौ होसनसै बेयानो so एसे बिदै ज'बो बावनि so नायदो माबायदि नोंथांनि गोथाव दा मोनखांबाय नायदो माबायदि नोंथांनि गोथाव नोंसोर कमेन्ट खालामहरबानो जाबाय आंनि ओंख्रि संनाया टेस्ट जागोन ना जाया so नायदो बरिया एसे बिदै दोनबाय आरोना ओमफ्राय नैबे सानैया हाग्रा माने बे दुन्दिया गोरलैसो होदोंमोन दासो गायनानै फोनायमोन आरोना टेस्ट खालामनायसै माबायदि टेस्ट जादों नोंसोरो बानायनानै जानो हागोन so केमेरा एंगेला एसे जायासै दे एसे जौद्रायबाय टेस्टखौ नुनो मोनला बरिया दिनै गाइस आंनि फार्स्ट टाइम गावनि आखाइजों संनाय ना आरो Kambrenga फिथाइजों
थैंक यू गाइस भिडियोखौ आं बावनो फोजोबसै माने आं जानायखौ देखायना